नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 52थि थान्दै जख'न्थाया गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय हेरेम्बापुर गोजोन फोथार टेलिसालाव जागासिनो दं सानथामनि हाबाफारिजों। दिनैनि बे सानथामनि हाबाफारि बे जोबथा सानाव फुंबिलि समाव हारिमुवारि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनाया बे समाव जागासिनो। केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। दिनैनि बे हाबाफारिनि दिनैनि बे हारिमु हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायाव दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंगोन सार? दिनैनि नैबे 52थि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 20थि दुलाराय हारिमु आफादनि जि जख'न्थाय बे जख'न्थायाव जोङो दिनै थामथि साननि जि फुंबिलिनि गोजोन हारिमु हान्जा सुरनाय बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारिफोरा दिनै जोंजों बाहागो लाफैदों आरो बेवहायनो बेनि जों बेखौनो फोरमायथिनो नागिरदों जे जोङो गोजोनखौ लुबैयो, बर' माहारिया गोजोनखौ लुबैयो। बे गलाघाट ओनसोल सिसुपानि ओनसोला जिहेथु गुबुन गुबुन माहारिनि रायजो राजाफोर दङ, गतिके जोङो जि एसे एनै बर' रायजो राजा दं बे जाहाथे गुबुन हारिफोरजों जों ज'है गोरोबनो हायो। बेनिखायनो दिनैनि नैबे गोजोन हान्जा सुरनायखौ जों लानाय जादों। जोङो जोंनि नैबे जोंनि जे गौतमनि मेन पेन्डेल बे मेन पेन्डेलनिफ्राय 1 किल'मिटार जोङो आगोलजों बेरायनानै नैबे ओनसोलखिनिखौ एसे बेरायगोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। बेवहाय गासै मिसिं फैनो हादों, आहम फैनो हादों, बर'आथ' दंखायोआनोसै आरो बेनिफ्राय आदिबासि दङ। गासै 6टा 7टासो दं। उनाव फैबाय थादों 10टा दङ। गासिबो मोनफैजोबाखै, बोथोरा एसे माबानि थाखाय, खिन्थु दिनै गासिबो बिथांमोना मोनफैजोब्बाय। बे हारिमुवारि हान्जा सुरनाय बे हारिमुवारि हान्जा सुरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जों जाहाथे खौसेयै थानो हायो, जों खौसेयै थानो मोजां मोनो। जोङो जोंनि खौसेथिखौ देखायनो थाखायनो दिनैनि नैबे हान्जा सुरनायनि मेन थांखि। थारैनो गोजोननाय थाबाय। दिनैनि बे हान्जा सुरनायाव गुबुन गुबुन हारिनि बे हान्जा सुरनाया जागासिनो दङ। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। दिनैनि बे हान्जा सुरनाय बेवहाय गुबुन गुबुन हारिनि हान्जा सुरनायखौ नुनो मोन्दों। बे समाव जोङो बिथांमोननिफ्रायबो मिथिनो नाजागोन जे बेवहाय मा हारिनि बे हान्जा सुरनाया जागासिनो दङ। बे समाव जों मिथिनो नाजागोन गुबुन गुबुन हारि सुरनाय बे हान्जा सुरनायाव गुबुन गुबुन हारिनि जों नुनो मोन्दों। बे समाव मिथिनो नाजागोन। আপোনালোকে আমাৰ আদিবাসী জনজাতি হয়, ভালে আছে একেলগতে আমি থাকোঁ চব মিলিজুলি একেলগতে মিলিজুলি থাকোঁ ৰেলি কৰে নিমিতপুৰ চিচুপানীৰে হয়। थारैनो जोबोद गोजोननाय थाबाय। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय जों खावलायदों। बे समाव जोङो गुबुन हारिनि मोनसे दंबावो, बिथांमोननिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन। दिनैनि बे हान्जा सुरनायखौ जोङो गुबुन हारिनि जों नुनो मोन्दों। बे समावबो जोङो मिथिनो नाजागोन। হয় আপোনালোকে হয় আমি গোৰ্খা জনগোষ্ঠীৰ পৰা আহিছোঁ, সকলো ধ্ৰুৱজ্যোতি ক্লাবৰ পৰা আহিলোঁ। একদম ভাল লাগিছে আহি, কালিও আহিছোঁ আজিও আহিছোঁ। গোটেই আজি এটা এনেকুৱা প্ৰগ্ৰেম পাতিছে, বহুত সুন্দৰ হৈছে। চবকে আমন্ত্ৰণ জনাইছোঁ, চবে আহক, ফূৰ্তি কৰিম একেলগে। আনন্দ বহুত ভাল, ইয়াত পৰিস্থিতিটা ভাল। ছাৰ घुमाउने काठमाडौँ सहर कान्छीलाई घुमाउने काठमाडौँ सहर। गोजोननाय थाबाय। थारैनो दिनैनि बे हान्जा सुरनाय बेखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो फिन आरो खावलायबावनाय जाबाय जे बेवहाय गुबुन गुबुन हारिनि हान्जा सुरनायखौ जों नुनो मोन्दों।
Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.